गोजोन फुंबिलि दिनै 3 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। आसामनि मरिगाव जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों जायनाखि दिनैनिफ्राय मेट्रिक आनजाद जागोन बेजों लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादाबो जागासिनो दङ। बेनिखायनो आनजाद होनायाव आरो फरायनायाव फरायसाफोरा जाहाथे जेंना मोना बेनि थाखाय मरिगाव जिल्लायाव एडिशनेल डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ सेक्सन 144 फोसावदों। बेनि गेजेरजों मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम लाउड स्पिकाराव दामनो मोना। आनजाद मिरुनि 50 मिटार बेंखनाव आनअथराइज सुबुंफोरा थांनो मोननाय नङा। आनजाद मिरुआव मबाइलजों लोगोसे माखासे मुवा बेसादफोरखौबो लांनो गनायथि गैया। मख'नो गोनांदि रायजोआव गासै 4,22,174 बिजाथिफोरा मेट्रिक आनजादखौ होगोन। आनजादा गासै 912 मिरुआव जागोन आरो 20 मार्चसिम आनजादा जागोन। बिसि फिसा एबा फिसाय फिसा थाखानानैबाबो गुबुनजों मोजां मोनलायनाय आरो दोनखारलायनाय जाथायफोरा जोंनि बर' समाजाव गोबां बांदों। सानसेयाव फ्राय गंसे नखरा बायो होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। गाव गावनि नखर संसार एंगारनानै गुबुनजों मोजां मोनलायनाय आरो दोनखारलायनाय जाथायखौ गोबां खोनाबाय। नाथाय बेबायदि जानायनि गुबै जाहोना मा बेनि सायाव बुंनाया गोब्राब आरो जोंनि समाजाव बेबायदि जानायखौ सोर आरो माबोरै होबथागोन बेयो मोनसे सोंलु। मख'नो गोनांदि फिन गावनि बिसि थाखानानैबाबो गुबुन आइजोखौ लोगो हमनायखौ नुनानै गावनि असे बिसिया गुबुन हिन्जावजों नारा-नाथार जानाय जाथाया समाज बिजोङाव गोसारदों आरो बे जाथाया बाक्सानि जालाखाद चकआव जादों। रिपर्टनि बायदिब्ला फिसायनि मुङा सभाराम। गावनि बिसि थाखानानैबाबो गुबुन मोजां मोननाय आइजोखौ लोगो हमफैदोंमोन सभारामा। बेयावनो बिसिया फैनानै फिसायखौ हमफैदों आरो फिसायनि मोजां मोननाय आइजोनि सायाव गाग्लोबदों। सेन्देलजोंबो सोबानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो सानैनि गेजेराव नारा-नाथार जानायखौ नुनो मोननाय जादों। उनाव बिथांमोननि नारा-नाथार जानायखौ माखासे सुबुंफोरा होबथानो नाजानायखौबो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला सभारामनिया 3 फिसाफोर दंखायो आरो गोलाव समनिफ्रायनो सभारामा गुबुन आइजोखौ मोजां मोनो। आरो मोजां मोननायखौ लोगो हमफैनायावनो दुंहाव थासारि जादों। सभारामनि बिसिया नखरनि सुबुंफोरखौ लानानै फिसायजों लोगोसे फिसायनि मोजां मोननाय आइजोखौ हमफैनो मोनदों। आसामनि मन्त्रि आरो ढेकियाजुलिनि MLA अशोक सिंघालखौ होखारहरदों आसामनि मददगिरिफ्रा। ढेकियाजुलिनि गोबां गामिफोरा बिटिआरआव हाबगोननि हेंथा खालामनानै ओनसोलाव बेरायनो फैनाय मन्त्रि अशोक सिंघालखौ आसामनि मददगिरिफ्रा होस्रांहरदों। लोगोसे गोख्रों रावजों बुंथिदों दि आदिबासिनि मोन्थाइखौ फाननो अशोक सिंघालआ सोर आरो माबोरै गोहो मोनखो होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे आदिबासिनि मोनसेबो दोलो आफादफोरजों सावरायालासे गामिफोरखौ बिटिआरआव सोनायनि थांखि लादों होननानैबो खुद्रिदों। आरो दा आदिबासिनि रैखाथिया मा जागोन, सोलोंथाइनि मोन्थाइ, हा-हुनि मोन्थाइया मा जागोन होननानै सोंथि खालामो। लोगोसे अशोक सिंघालआ आदिबासिनि जेबो खामानि मावाखै, बिथाङा सासे बेफारि होननानैबो बुंथियो। लोगोसे बुंथिबावोदि आदिबासिनिनो माखासे दैदेनगिरिफ्रा अशोक सिंघालनि उन सिगां थायो। नाथाय अशोक सिंघालआ जेब्ला बे ओनसोलाव फैगोन अब्लानो गोख्रों धरना होनाय हाबाफारि लानाय जागोन होननानैबो बुंथियो आरो अशोक सिंघाल गो बेक, अशोक सिंघाल मुर्दाबाद स्लगानजों बिथांमोनहा पुलिसजों नारा-नाथार जानानैबाबो अशोक सिंघालखौ बेरायनो फैनाय जायगानिफ्राय होस्रांहरफिनो। दानि सोरखारनि फारसे फोथायनाया खम जालांदों मानोना बिथांमोनहा बुङो मोनसे मावो मोनसे। बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि EMफोरा बिटिसिआव नभेम्बर नङाबा डिसेम्बर दाननि गेजेरावनो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि एडभार्टाइज होगोन होननानै बुंथिदोंमोन। बेनि अनगायैबो प्रमद बर'आबो बुंथिदोंमोन दमासिनि साननै उनावनो 3rd आरो 4th ग्रेड एबा टेटआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो साख्रियाव थिसननो थाखाय एडभार्टाइज होगोन होननानै। नाथाय समा बारलांबाय, बिथांमोनहा बुङो मोनसे मावो मोनसे, बेनिखायनो बिथांमोननि सायाव फोथायनाया खम जालांबाय होननानै बुंथिदों बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशननिफ्राय। 6 सिडुल ओनसोलनि जिल्लाफोराव स्पेसियेल टेट आनजाद खुंनो थाखाय फोसावनायखौ लानानै फिनजाथाय होदों बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशननिफ्राय। स्पेसियेल टेट आनजाद खुंनायनि सिगां बिटिआरनि टेटआव उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसननानै होआबा फैगौ बिसायख'थियाव सोलिफु सोरखारखौ नासयनो गोनांथि जागोन होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि बिटिआर ओनसोलाव LP आरो UP आसाम टेट पास जानाय बिजाथिफोरा गासै 6,000नि गोबां बिजाथिफोर दङ। नाथाय CTET बिजाथिफोरा केस होनायनि थाखायनो बिटिआरआव टेट
उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसननो हायाखै आरो केसआ जोबनाय लोगो लोगोनो थिसननायनि खामानिखौ मावगोन होननानै प्रमद बर' बिथाङा खोथा होदोंमोन नाथाय बिनि उल्था जानायखौ नुनो मोन्दों होननानै बुंथियो बिथांमोनहा उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसनालासे स्पेसियेल टेट आनजाद खुंनो थाखायसो फोसावदों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावदों दि सोरखारनि बुंनाय रावफोरा समजों लोगोसे सोलायगासिनो दङ बिथांमोनहा बुङो मोनसे मावो मोनसे बेनिखायनो बिथांमोनहा बुंनाय बायदि खामानिखौ दि मावगोन बेखौ फोथायनो हायै बायदि जानानै फैदों होननानै बुंथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो प्रमद बर'आ एबसुनि आफादगिरि थानाय समाव सोलोंथाइनि सायाव जेरैबायदि बुङोमोन नाथाय दिनै बिथाङा गावनो बिटिसिनि गाहाय नाथाय बेबायदि खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै होननानै बुंथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो बिटिआरआव जाहाथे गंसेबो फरायसालिखौ थैनो होआ आरो फरायसा गैयाब्लाबो जाहाथे साथामनिफ्राय साब्रै फोरोंगिरिफोरखौ थिसनो बेनि थाखायबो बिटिसि सोरखारखौ खावलायो मानोना फोरोंगिरि थायोब्लासो बिमा बिफाया गावसोरनि फिसाफोरखौ फरायसालियाव मुं थिसनगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा अदालगुरियाव एनकाउन्टार जानाय डिम्बेश्वर मुसाहारिया सासे क्रिमिनेल आरो गोबां केसजों लोब्बा दं होननानै फोरमायथिदों बाक्सा जिल्लानि एसपिआ एसपि राजन सिं बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइयाव रङिया थानानि सिङाव मोनसे डाकाति केस जादोंमोन बे समाव डिम्बेश्वर मुसाहारिनि न'निफ्राय पिस्तल मोननाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों बेनि उनाव 2021 मायथाइयाव बासबारि सिएसपिआव मोनसे डाकाति जादोंमोन जाय केसखौ सुस्रांनाय जादोंमोन आरो बे केसआव सानैखौ हमनाय जादोंमोन आरो डिम्बेश्वर मुसाहारि केनाराम बसुमतारी आरो गुबुन सासे गासै साथामा खारदोंमोन बेनि उनाव 2022 मायथाइयावबो ढेकियाजुलिनि गंसे पेट्रल पाम्पआव डाकाति जादोंमोन बेयावबो डिम्बेश्वर मुसाहारिया लोब्बा दंमोन होननानै फोरमायथिदों एसपि बिथाङा गुबुन फारसेथिं डिम्बेश्वर मुसाहारिखौ एनकाउन्टार खालामनायनि उनाव केनाराम बसुमतारीखौ एनकाउन्टार खालामदों होननानै अदालगुरि पुलिसा फोसावदोंमोन बे बेलायाव पुलिसनि फारसेनिफ्राय बेले बेजे जादोंमोन नामा होननानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव फिन्नाय होनायनिफ्राय गोजानाव थादों बाक्सा जिल्लानि एसपि राजन सिंआ बेराफारसेथिं फिसायनि गोथै देहाखौ नेयै नेयै लोरबां जालांदों डिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया 72 घन्टानि उनाव डिम्बेश्वर मुसाहारिनि गोथै देहाखौ न'खरनो गथायगोन होननानै प्रशासना खोथा होदोंमोन नाथाय 72 घन्टा बारलांनायनि उनावबो न'खरनि सुबुंफोरनो गोथै देहाखौबो दासिम गथायनानै हराखै फोरमायथिनाय बायदिब्ला दुखुजोंनो डिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिनि देहाया मोजां नंला अब्लाबो बिथाङा बिजिरनाय नांगौनि थाखाय दाबि खालामदों आरो जायनाखि डिम्बेश्वर मुसाहारिया आबाद मावनानै न'खरखौ नायोमोन नाथाय बिथाङाबो दा गैलिया बेनि थाखायनो फिसानो जाहाथे सोरखारा माबा मोनसे राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो खावलायो बिथाङा मख'नो गोनांदि अमृत भुइयानि दैदेननायाव सिआइडिनि मोनसे हान्जाया डिम्बेश्वर मुसाहारिखौ गावथारनाय जायगा रौतानि दैफां ओनसोलाव माथि दैमारिनि न'आव फैनानै नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदों बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलआ मैया थुंगेबाय नाथाय प्रमद बर'नि बिबुंथि होनाय समाव मासिया लांदां जानानै थानायखौ नुनो मोननाय जादों जायखौ लानानै प्रमद बर' बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायथिदों बिथाङा गावनि बिबुंथियाव बुंथिदों दि गासै सान बेयावनो दंमोन प्रिन्सिपालफोर आरो भाइस चेन्सेलरफोरजों मिटिं खालामदोंमोन आरो बेनि उनाव खावसे घन्टानि उनाव कालचार नायनो फैबाय बेनि उनाव समाजखौ माबोरै सिगां फारसे लांनो बेनि सायाव 4 घन्टा सावरायबाय नाथाय दिनैनि सानाव सोरखौबा लेंहरोबा गोबां सुबुंफोर दं जायफोरा बेयाव फैयाखै सुबुंफोरा सेल्फिश जाबाय होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा लोगोसे जायफोरा बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलखौ जाफुंसार होनायाव मदद होदों बिथांमोननिसिम साबायखर बावहरो प्रमद बर'आ हाग्रा बिफाना सुबुंनि सायाव गुलि गावनाय बुग्लिनाय आरो हाराहास्ति खालामनाय गोबां जाथायखौ जों खोनानो मोनबोदों थिग बेबायदिनो गवालपारा लखिपुरनि रेन्जार ध्रुबज्योति दत्ताया अनन्त राभाखौ गाज्रि बुग्लिनायनि अजद होनानै गोख्रोङै खुद्रिदों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला रेन्जार ध्रुबज्योति दत्तानि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा हाग्रायाव आयेन बेरेखायै दंफां दानग्राफोरखौ नागिरदोंमोन आरो नागिरै मोनानि 7:30 रिंगासो समाव अनन्त राभानि न'आव सफैदों अब्ला अनन्त राभाया गावनि फिसाखौ बिजाब फोरोंगासिनो दंमोन बेयावनो अनन्त राभाखौ बोनानै लाबोनानै रेन्जार ध्रुबज्योति दत्तानि दैदेननायाव गाज्रि बुग्लिदोंमोन बेनि उनाव बिथांखौ गारियाव सोनानै लांनो नागिरदोंमोन बेयावनो अनन्त राभानि सायाव सिलाइनि नलिजों गाज्रियै बुदों जायजों अनन्त राभाया थद गैयै जादोंमोन अब्लासो बिथांखौ थैबाय साननानै हाग्रा बिफाननिफ्राय एंगारलांदों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा उनाव अनन्त राभाखौ फाहामथायनि थाखाय लखिपुर देहा फाहामसालियावबो थिसननाय जादों होननानै फोरमायथिदों सुबुंथिनि बेरेखा अनन्त राभाखौ बेबायदि इनायै बुग्लिनायखौ लानानै सोंखारिदों रायजो राजाफ्रा उल्थायै रायजो राजाफ्रा हाग्रा बिफाननि सायाव गाग्लोबदों आरो अनन्त राभाखौ दंफां खावफुबाय थानाय समावनो हमनो हादों होननानै रेन्जार ध्रुबज्योति दत्ताया जि अजद होदों बेयो नंखाय होननानैबो फोरमायथियो रायजो राजाफ्रा
मेघालय, नागालेण्ड आरो त्रिपुरानि विधानसभा बिसायख'थिनि भट साननाया मैया जोबनानै थांबाय। नाथाय मेघालय आरो नागालेण्डआव बिजेपिनि जादुआ सोलियाखै। मेघालयआव मोननै मासियाव देरहानो हादों आरो नागालेण्डआव मोनजिनै मासियाव देरहासारनो हादों बिजेपि दोलोआ। नाथाय त्रिपुरायाव बिजेपिया गोग्गोमै देरहासार जानो हादों। मोन 32 मासियाव देरहासारनो हादों बिजेपि दोलोआ। मख'नो गोनांदि मेघालयआव मोन 59 बियाबाव बिसायख'थि जादोंमोन। बेनि मादाव नेशनेल पिपल्स पार्टी (NPP) मोन 26 मासियाव देरहासार जानो हादों। बिजेपिया मोननै, TMCआ मोन 5, कंग्रेसआ मोन 5 आरो माखासे। मेघालयआव फिन कनरेड सांमा बिथाङानो गिबि मन्थ्रिनि बिबानखौ लाफिनसिगोन। रिपर्टनि बायदिब्ला NPPआ मोन 26 मासियाव देरहानाय लोगो लोगोनो बिजेपिया सोरखार दानायाव मदद होनो थाखाय NPPनिसिम लाइजाम लिरहरदों। नागालेण्डआव नेशनेलिस्ट डेम'क्रेटिक प्रग्रेसिभ पार्टी (NDPP) मोन 25 मासियाव देरहासार जानो हादों। बिजेपिया मोन 12। बिजेपि आरो NDPP एलायन्सआव दंखायो, बेनिखायनो NDPP आरो बिजेपिया नागालेण्डआव सोरखारखौ दागोन। त्रिपुरायाव बिजेपि दोलोआ मोन 32 मासियाव देरहासार जानो हादों। कंग्रेसआ मोन 3 आरो माखासे। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।